Good morning लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आं दिनै मोनसे फिसा क्लिप शेयार खालामनो सानदों नोंथांमोनजों 2020 नि कर'ना भाइरास समाव लानाय क्लिप्समोन बियो बेंगलर सिटी ओरियन मलनि ओरैहाय अपोजिट बेक साइडआव लानायमोन बियो जों शपिं खालामनो फैदोंमोन मलाव बिराद गिदिर मल ओमफ्राय दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो ना मा होनो माबायदि साइड बेकग्राउन्डआ एरियाया माबायदि आं मोजां कभार खालामजोबनो हायाखै खारन आं ब्लगनि थाखाय खालामाखैमोन ना माने भिडिअखौ दिनै नुफ्लांनानैसो माने गोसोआव फैदों जे बेखौ आङो शेयार खालामनोसै होननानै होनबा आंनाव बिनि भिडिअआ गैला बिनि थाखायनो बे ससेखौल' मोनबाय बेखौनो नोंथांमोनहा नायलांदो ना मा होनो लोगोफोर बे ओरियन मल सिङाव लानायबो गोबां दंमोन आंनाव आं बेखौ शेयार खालामनो हायाखिसै बेक साइडनिखौ लाबाय ओरै अपोजिटआवनो ओरियन मल नायदो माबायदि बे पिक्सारा माबाया भिडिअआ बिराद गोबाव जाबायना लोगोफोर दस्रा प्लेटफर्माव होनायमोन ओमफ्राय दा माथो खालामनो उफाय गैया आंबो शेयार खालामफिननो लुबैबाय नालाय नोंथांमोनहा पिक्सारखौ बारा क्लियार नुवाखै बायदि नुदोंब्लाबो नायलांगोन होननानै मिजिं थिबाय ना मा होनो लोगोफोर सिगाङावथ' पिक्सारा बिराद मोजांमोन दामिमोन दासो एसे गोबा जालांबायना आङो माने गुबुन प्लेटफर्मावसो होनायमोन नालाय अब्लाबो नायलांदो नोंथांमोना माखासे क्लिप्सफोरखौ ना मा होनो लोगोफोर नायलांबाय थादो अच्छा लगा मैं वीडियो बना रहा हूँ मैं फोटो क्यों उठता ना आपका हाथ से क्या बोलता है पैर नहीं है हाथ नहीं है बोलता है मेरे को बेबायदिनो मोजां जायगा देखायलांनो नाजाबाय नायबानो जाबाय माइक्र'फन लायाखै दै माइक्र'फना गाज्रि जादों लाफिनाखै आङो भाई आ जाओ यार बेसेबा समायना ना जायगाया
आप लोग इतना अच्छा बढ़िया आएगा ना रुको चलो बोला और मैं चलो बोल के आया तो वो लोग थे अभी स्टार्ट किया
चलो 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 बोला, फिर आया ही नहीं। जाएंगे जाएंगे बोला नहीं आपका भाई को ढूंढो नहीं बोला। हाँ नहीं तो क्यों? क्यों बोलेगा तो आया ही नहीं। देखो अमृत पे कितना कैसे कैसे पूछते रहे। अरे रुको। हो गया, दिल भाई बुला रहा है। इधर था चला, वो इधर बैठ रहा है अभी। ये बात है बोलता ही नहीं है। कुछ बोलता नहीं है, उसको दिल का बीमार हुआ है। पहले से जैसा नहीं है ना। हाँ आपको थोड़ा मालूम है। कुछ तो बोलता नहीं है। क्यों चाहिए मेरे को, क्या है बोलता है उसमें से। अभी तो थोड़ा वो कमजोरी हो गया। हाँ। एक हफ्ता हो गया। एक सप्ताह हो गया ना। मैं पूछता हूँ लेकिन बोलता नहीं है। इसको कोई खेती से धोखा दिया हो। हाँ ऐसा भी। अति भूख लाग्यो रे। खानु न केही खानु हामी त भयो। ओ मेरो के खानु खै मैले खानेकुरै केही देखिन। केही खाँदैन। चलो और ठीक है। चलो उठो। आएगा, मैंने बोला। आ रहा है धीरे धीरे। इतना गर्म लग रहा है मेरे को, पूरा घूम घूम के लाइव वीडियो बना बना के। अब ले लो, रुको एक थोड़ा देर ले लो, उसके बाद मैं लेगा। अभी से लो। नहीं अभी से नहीं, अपना सामान खुद सामान। हे ल चला बाय गाइस। हो त हो त।